मोनबाय नै जोंना नाजों लाइजों फार्स्ट टाइम जागोन आं हले ना बाथोनल' थौ लोगोफोरलै नै जोंना मानामुनि जानोसै दिनै सायगासिनो नै सनिया पार्टिया नै माखासे सायखाबायमोन लोगोफोर नाया नै लोगोफोर नास्राय नै ना बामिबो मोनदों ओमफ्राय ना बोथिया माखासे भिडिअ खालामनाय जायासै दा दिन्थिबाय सुखांनानै सायखांनानै माखासे खांख्राइबो मोनबोदोंमोन सायनानै दोनजोबखाबाय नै दाबो थाबो ओमफ्राय नै ना लोथौनि थाखाय ना फिसा फिसा दोनदों नास्राय ना फिसा फिसा लोथौ बानायगोन आरो ना लोगोफोर अभी ना हाया है थान लग रहा है दम को आंबो दुगैनानै फैबाय नै माने ना लायदोंमोन नालाय मैला नाजोब्बाय ओमफ्राय दा दुगैबाय आयौ नै बाबाया आदै अनिलमोननिखौ नायदों मालाय सर्ट मुभिखौ नायबाय थायो आदा प्रेक्टिकेलनि आदै अनिल लोगो मोजां मोनो आरोना ओंखायनो नायगासिनो आराम जिरायना नायबाय थायो बियो बे सनिया नाय मानिमुनि सायगासिनो मालाय बाथोनल' थौ लोगोफोरलै दानिया दै होसिगोन टेस्टि नुखाबाय ना बाथोना दहायनि नास्राय नेस्ला नै दायो बेखौ मानिमुनाव होनो थाखाय एवनानै दोनबाय आंनासो माजों लायो खोस्लिजोंसो लानोसै बायबायखौ नै बोगा ना बालाबाथिया साम'आ दांग्रा नै जोंना संग्राया जोंना जा गोलोमजोब्बाय नै गुसथि आरो गोलोमदै जाजोब्बाय नै जोंना नै नोंसिना हजों आसामाव नोगोर गोजाङोना जोंना अराव थाबा गोलोमोसो बेंगालराव मोनबाय मोनखांबाय नै लोगोफोर जाथाव मोनखाबाय दा लोगोफोर दानिया खांख्राइ संसिगोन आरोना नै मामिया रेडि बामलु बेगरल' नुजोबखायो नै बामलु गोसाखा दानिया नै सनिया साबाय आरोना खांख्राइ होबाय दानिया नाखौ होबाय नै दानिया मोनबाय नै दानिया खांख्राइया जोंना मानिमुनिजों आलुजों नास्राय टेस्टि दिख रहा है बहुत ही जोंहा जानोसैलाय गुदुं गुदुं होख्लायबाय बे जाहैबाय ओंख्रिया लोगोफोर मानिमुनि आलु नास्राय निस्ला ओमफ्राय ना बाथोन लोथौ नैबे बाथोन तुम क्या कहना चाहती है जा थैसे सांसे सारनानै लाबोनाय दे दानिया आंनि बारिनि जानाया रायजोफोर जाजेनसै लोगोफोर नायबाय थादो जों खांख्राइया नास्राय निस्ला खेंखायबायनो बेहा लोगोफोर बेरायनो थाखाय एक्सारसाइज गेलेनोसै आरोना माने मैया नोगोर जाबाय मानिमुनिजों नास्राय निस्लाजों ओमफ्राय दा फुङाव एक्सारसाइज खालामसै आरोना एकदमबारेसो नङाबा एकदमबारे फुंगोन नालायथो ओंखायनो नायबाय थादों नोंथांमोना आंनि प्रेक्टिस खालाम नाहरथों नाहर Yes. Turun lagi. Sambar lagi sih. 3, 2, 1, set. Ikut dong. Balik kunci balik. 1, 2, 3 kunci balik. Sama. Bro. Sampai.
Sekla. Thế đã. Không lo chết. Đây không này. Hay không? Sạch. Cái này lại tiếp lấy. Tiếp nó lại. Không ra. Đi mà one more. Ayo teman. Mati. Ya. Wah. Anh em mình này जोंना नाजों लाइजों फार्स्ट टाइम जागोन आं हले नाजों लाइजों दिनै ना बालाबाथिया होदों ना फिसा होदों ना बाथोन लाइजों नाजों जाखावनोसैलाय लोगोफोर लाइजों नाजों आरो ना बाथोन ना बालाबाथियाजों